Hello guys, welcome to my HARIMU YouTube channel. दिनै फिन गोदान मोनसे भिडिअजों नोंथांमोननि सेराव नुजाफैबाय लोगोफोर। जोंना नवजुनारनि फट होनाया मैया बिस्थिबार हरनि 9 रिंगायाव जोबथाफैबाय। दा जोङो फाइनाल राउन्डआथ' जोबलांबाय। रिजाल्टखौ माब्ला होयो जोङो नेनांसिगोन। आसा खालामो जोंनि बर' फिसा आगोमा अनजालु नवजुनारिया ग्रेन्ड फाइनालाव देरहासार जानो हायो आरो जोंनि बर' हारिजों लोगोसे भारताव गावखौ सिनायहोनो हायो। बयबोथ' फरायखादों, आंबो हरदों लोगोफोर, आरो जोङो उननि समाव बेबायदिनो जोंनि हारिनि साफा सुबुंफोरखौ सुबुं सम्पद खालामनांगोन। आरो मोनसे गोजोनथाव खौरां दंबावो, जोंनि आइजो माहारिफ्रा फुटबल गेलेनाय, बक्सिं बायदि बायदियाव गोबां दावगालांगासिनो दङ। नेशनेल लेभेलाव स्विडेनाव दा थांदों जोंनि क'क्राझारनि अपर्न नार्जारि। नोंथांमोना मिथिब्ला गोजोनगोन दि अपर्न नार्जारिया इन्डियान नेशनेल वुमेन्स टीमाव नाम्बार 1 प्लेयार हिसाबै सायख'जादों। राफोद गेलेगिरि, इन्डियान एर'स हान्जानि बिथाङा सासे गेलेगिरि। ओमफ्राय लोगोसे जोंनियाव दंबावो नैबे आसाम टीमाव जोंनि आजोलि ब्रह्म, बेबो गोबां गल होनानै दा आसाम टीमखौ देरहागासिनो दङ। दाख्लै फरिसरिखौ 4 गल होनानै रेकर्ड खालामनो हादों आरो बे मोनसे गोजोनथाव खौरां। बेबायदिनो जोंनि गेजेराव गोरों फारफ्रोमबो बिथिङावनो रोंखा राखा राफोद जाबोनांगोन। गेलेनाय, फरायनाय, लिरनाय, मावनाय दांनाय गासै बिथिङावनो जों बर'फ्रा आवगायलांनांगोन। फालांगि, बिजनेस गासिबाव आवगायलांबासो मोनसे जाथिया स्ट्रं जाहैगोन। बेनो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय हारिमु इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। उननि समाव बेबायदिनो आं गोबां आपडेट भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन। आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। गोजोन्थों।